बबेयाव खारनो नोंलाय हो बबेयाव खारनो सानबेसे खारनो हा होसोनानैसो गारगोन दिनै नोंखौ दिनै दामनानैसो गारगोन हामा बाबुमोन नानिमोन हामा बुरैसा मानसिखौ बेबायदि खालामनो हामा नानिमोन हामाखौ सिनायदोंब्लालाय मानोथो हामा खामानि मावखो नोंलाय मानोथो थगायखोनो जोंखौ लामा आन्था सोंनायखौनो गवालै बुरै गवा नोङो दिनै गवा बेसेबां खारनोब्रा होसो जारौ होसो खर' मेलेम गलिजोब्बाय जोंनि लाइमोन बैसोनि थै गोदौथावजोब्बाय जोंनि आंखौबो नेलाय र' खारनो हाला उदै सानाया ओइ फेथें दाउखाखौ हमना लाबो होसोलांग्रोनि आं हगारखाया आं दिनै हगारखाया बबेनि रागा बबेयाव जाबसिन जोबगोन आं दिनै गाम्बुरानि न' आन्था सोंनायखौनो खोन्थानो बादों बियो लामाखौ जोंखौ थगायदों बियो मानि एसेबां बाहादुरि हिनजाव बियो लामा आन्थाखौनो खोन्थानो बालायनाय गवा बबेनि रागा बबेयाव फोजोबजोबगोन आं दिनै ओइ जारौ नेथ' आंखौ नेथ' ओइ जारौ नों दाउखाखौ नेना लाबो आं खारलांग्रोनि हगारथारनाङा दे हगारथारनाङा बेखौ दिनै मान जाहोनानैसो गारगोन आइदै जारौ हाला खारनो हाला आङो थाबायनोबो हाला साजोब्बाय दाउखा दे लासै लासै आं जोबोद बिसनायावसो गोग्लैना थानो लुबैबायहाय जारौ दाउखा दालाय बहा बिसना मोनबावनो उपाय गैया एसे खस्थ' खालामखानांसिगोन बे फाप्पि हिनजावनि थाखायनो जाजोब्बाय एसेबां मोजां लामा आन्था सोंनायखौनो जोंखौ थगायदोंना बबेनि रागा बबेयावसो आंहा ज' जाहैजोब्बाय बेखौ बाहले नागारथाराहाय गुफुर गोसोम होनग्रा हिनजावफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय दिनै गाम्बुरानि न'आव थांबाय आरो बेयावबो सासे माइलानि हिनजावसो लोगो मोनबावबाय बेबायदि माइलानि हिनजावखौबो खेनसेनो सिक्का होखानांगौ मा जाखो जोंनि दिनफोरालाय मा जाखो सोरखौबा मोजां खालामनो बबेयावबा थांनो नागिरदों सोरखौबासो होसोथिनानै आगोर मोनला माथो दाउखा नोंथ' खारनो हालाना दाउखा दे नों लासै लासै फैबाय था आं होसोलांफाग्रोनोसै नङाबा फेथेंआ हारसिं हाख'नाय नङाना दे नों फैबाय था दे गोमथा नों आंनि सेराव मानो दाबो फैया नोङो गोमथा नों आंखौ गोसोखाङाखै नामा आंखौ अननो ओंखाराखै नामा नोङो आंखौ अनहरखाङाखै नामा गोमथा नोंनि नोम्माजोंबो होखारहरजाबाय लाखिजायासै आरो हनै बेयावबो सासे हिनजावजों लामाखौ थगायजालायबाय गोमथा बेसेबां आलाय सिलाय जाबाय आङो नोंखौ मोननो थाखायनो दिनै मा खालामदों मा खालामाखै आङो गोमथा नों हले आंखौ गारनो मोनखाया नेनानै थाबाय थागोन आं नोंखौ जेब्लायबो लामा नायबाय थागोन आं गोमथा नों सानसेबाबो आंजों फैथार नोंखौ फैफिनगोननि मिजिङाव नोंखौ मोनगोननि आसायावनो आङो नोंनि गथ'खौ दाबो फोथांनानै लाखिनानै दङ नों फैथारनो नांगोन गोमथा नों फैथारनो नांगोन गैला माथो होसोग्राफ्रा बहाबा आन्दायजोब्बायदां गैमारला गबाय आं गमारबाय आयै मा एसे गाज्रि गथ'फोरा बिसोरलाय बोरैबा धेमालि थगायफ्लांबाय आङो बेखौनो बिदि होसोनांगौ जाबाय आयु गराय बायदि खारबाबो आगोल मोनाखै माथाम दिनै साल्ला गथ'फ्रा होसोनानै मोनासैहाय आंखौहाय मेंबायहाय दसे जिराय हाबनांसिगोन स्वाट नोंसोरो मा आन्दायाखै दाबो आं गसिगोनसो सानदोंमोन गना बहा गनो नोंखौबा हले दिनै नागारथारखाया खारबावनांसिगोन आयु हालामोन आं खारनो बेसे गोजान खारनो नोङो बबेयाव खारनो सानबेसे खारगोन नोङो आयु माथो लामायानो गैला दैसो बहा खारबावनांगौ जाखांलाय आयौ दासो फासिदों जेयाव दासो नांदों
आंखौ निमाहा होदो नानि आंहा गोरोन्थि जाबाय मा होनदों नोङो मा होनदों निमाहा हो निमाहा सोदोबखौनो मैयासो डिलेट खालामफ्लांबायना आङो बा मा होनदों नोङो हिन्जाव मानसिया हिन्जाव मानसिनि दुखु दाहाखौ मिथिगौ नों नोंनि दुखुखौ मिथिदोंब्ला जोंनि दुखुखौ मानो मिथियासै नोङो हो लामा थासांनायखौ मानो नों जोंजों बिगिनि गेलेखो जों मा दुखुआव मा दाहायाव मा सिमाङाव मा थांखियाव नोंनाव जोङो लामा सोंदोंमोन बेखौ मानो मिथिनो रोङासै नोङो जोंखौहाय दासो निमाहा हो दासो निमाहा मोनबाय ना बे थगायसुलि हिन्जावखौ हमनानै मोनबाय ना खारग'यो जोंनि आखाइनिफ्राय खारग'यो हमखा पेटेट आखायाव गोरा हमखा कुनु बरसा गैया बेबायदि माइलानि हिन्जावजोंहाय दानो खारब्रबगोन बियो बेखौ दिनै सास्ति होनानैसो गारनांगौ फै जल्दि बेयाव फै नोंखौ दिनै जों मा खालामगोन मा खालामा जोंसो मिथिगौ आइदै मानो सोबाखो थगायनायनि बान्था बियो आइदै खावलायानो बुजोब्बायदां आरो मेगना मानो सौखो मेगनानो गिब्रुजोबसिगोनदां आइदै मानो आंखौ इदि बुखो नोंसोरलाय सानाय सुनाय दुखु दाहा मिथिया नामा नोंसोरो सेंग्रा सिख्ला बैसोआवनो बेबायदि जायो नामा सामारदों ना आयु नोंनि मोदोमावबो सानो रोङो नों खनसे खननै सोबा जानायावनो ना आइदै होननानै बुंनो रोंदों नोंनि सानायखौ नों मिथिदों नोंनि दुखुखौ नों मिथिदों बेबायदिनो आंनि दुखुखौ आंबो मिथिगासिनो नों मा मिथिगौ हो बयबो गाव गावनि जिउखौ बयबो गाव गावनि दुखु दाहाखौ बयबो गाव गावनि सानाय सुनायखौ खालि गावल'सो मिथिगौ जाजाग्रायाल' मिथिगौ गुबुना मिथिया बिनिखायनो रावबो रावनि जिउखौ लानानै दागेले मालाब्लाबो मालायनि समखौ लानानै दागेले मालाब्लाबो मालायनि दिनफोरखौ लानानै दागेले नोंनियाव जों मा बिदोंमोन ना नोंनियाव जों थाखा फैसाखौनो बिदोंमोन ना नोंनियाव जोङो जानो लोंनोनो बिदोंमोन हो खालि जों नोंनियाव गाम्बुरानि न'आव थांनो थाखाय लामाखौल'सो सोंदोंमोन बेखौनोलाय नों मानोथो एसेबां खोन्थानो गोब्राब मोनखो मा दुखुखौ लानानै मा दाहाखौ लानानै मा मिजिंखौ लानानै गाम्बुरानि न'आव थांनो नागिरदोंमोन बेखौथ' नोङो एसे बुजिनांगौमोन ना जों गाम्बुरानि न'आव ओंखाम ओंख्रि गेलेनो थांगोन बायदि मोनदोंमोन नामा नोङो जोंखौ हो बेनिखायनो दे नोङो जोंखौ लामा आन्था सोंनायखौनो बेबायदि थगायबाय मानोथो नों दिनै बेबायदि गराय फाखो बायदि खारदावनो गोनां जादों हो नों थगायनायमोनब्ला बेबायदि खारदावनो गोनां जागौमोन जों नोंखौ होसोगोदावनो गोनां जागौमोन नोंनि लामायावनो थांनो मोनगौमोन जोंनि खामानियाबो जाफुंगौमोन दिनै नोंबो बेबायदि सास्ति मोननांनाय नङामोन सैथो लामाजों सोलिग्रामोनब्ला नोङो माखौथो बुजायबाय थागोनब्रा बेखौहाय बुजिग्रा मानसि नङालै बेयो बुजिग्रा मानसि नङा दाउखा बेखौ बुजायना लाब गैया बेखौ होरो सास्ति होनि आं दांनि आं बेखौ दांनि दिनैनो आंनि बिमाजों समानब्लाबो आं दिनै नोंखौ आखाय होनो गोनां जाबाय आं सोरखौ रागा जोंदोंमोन सोरखौ मा खालामनो नांगौमोन दिनै सोरखौबासो होफैबाय सोरनिबा मोदोमावसो आखाय होफ्लांबाय नोंखौ बुदोंब्लाबो आंहा दिनै गोसोआव दुखु दङ आंनि जिउआव दे बेसेबां समयसा जानानै दङ बेसेबां दाहा जानानै दङ मेगनजों मोदैजों जानानै दङ आङो दिनै नोंनो बेफोरखौ खोन्थाबाबोथ' लाब गैखाया नों बायदिनो खोन्थास्लायस्लाय सासे सैमाजों रायलायनायानो मोजांसिन जागोन आंहा सोरनिबा रागाखौ सोरनियावबासो फोजोबफैबाय आङो दाउखा गाबनाङा जों दङ ना बेखौ दिनै जोङो मा खालामगोन जोंसो मिथिगौ निमाहा होदो बाबुमोन नानिमोन आं दिनैनिफ्राय सोलायथारसिगोन माने निमाहा बिबाय थाखो नोङो दहायनो बुंदों ना निमाहा सोदोबखौ मैया डिलेट खालामफ्लांबाय आं होननानै जिराय ओइ जिराय औ जिराय मानो जिरायबावनांगौ थगायनायनि बान्थाखौ मोनखाबाय दा आङो फंसे सोबा जाबाय फंसे सौजाखाबाय दा थांनो होदो मानोथो जिरायबावनांगौ फंसेल' सौनाय सोबानायावनो जायो नामा हो बेनो जायो नामा बेसेबांनि होसोनांगौ जों नोंखौ गराय दामब्रि बायदि खारनानै जिराय जलि
आंहाथ' बिमा गैयालै अब्लाबो आं नोंखौ बिमाजों समान होननानै सनमान लाबाय दे बिमा बायदि साननानै नोंखौ बुला दै बुला थगायनायनि बान्थाया नों हले मोसानानै खिन्थिनांगोन हाबाब आं मोसानोनो रोङा गान होनब्ला गान खन आं गानबो खननोनो रोङा मानो रोङा हो मानो रोङा बेफोरबायदि मोजांखौबा रोङा थगायनायखौबा बिराद रोङोना हो थगायनायखौ जेरै नों खुगासिनिफ्राय रायलायनानै ओंखारहोदों बेबायदिनो गानखौबो खननानै ओंखारा थगायनाय आन्थाखौनो मानोथो एसेबां बेबायदि खालामखो आंखौलाय जोंनि गोसो गोरबोआव दे बेसेबां अर बायदि रोहो अबेथिंनि गेसफोरा जाबनानै दङ जोंसो मिथिगौ दा बेयावखाय नों थगायनाय हिसाबै गान खननानै मोसानानै जोंनि गोसोखौ हुन्थुस्था खालामनांगौ नोङो ओइ दाउखा गाबनांला फै बिदिनो जिरायफैदो फै हनै बागुरुम्बा मोसासिगोन बियो फैदो फै बिनि बागुरुम्बाखौ नायनानै आंनि दुखु दाहाया जोबस्रांनाय नङा फेथेन हनै बै नुहुरनाय लैथोआवसो बाज्रुमहैयोब्लासो आंनि दुखुखौ फोजोबनो हासिगोन दाउखा लोगो बिदि नङा फै जों दङ ना जल्दि खनद'नो ना गाना जल्दि खनमारथारनांगौ होमबा ओरैनो बुंनाय बायदि मोनदों नामा हो ओरैनो बुंनाय बायदि मोनदों नामा सौबावनांगौ हो सौबावनांगौ नाङा दे आं गानखौनो खननोसै आं लाजिखांबाय बैसोखौनो र'लाय लामा आन्था थगायनायखौनो मानोथो सास्ति होखो नोंसोरलाय आंखौलाय जिउ गोनां मानसिया मोनसे खोथायावनो जुदि गोरोन्थि मावोब्ला बेखौ जों सुद्रायनाय होग्रा आरो नोंथ' लामाखौसो थगायबावदों लामा थगायग्रा मानसिया गाज्रि लामाथिंनो गोलैलांखायो बेनिखायनो थिग नोंबो दिनै गाज्रि लामायाव फैसनबाय बेनिखायनो नोङो गान खननो गोनां जादों दे खनजलि हा सोरखौथो फोसाबनो नागिरदोंमोन मानो नांबाय थांदों नोंनो हो मानो नांबाय थागौ नों जों गानसो खननो होदों ना गोसोम गुफुर बासिग्रा सासे मानसि ओंखारदों बेखौ जों सिद्दा खालामनो नागिरदों आरो नोंबो थगायग्रा ओंखारदोंना नोंखौबो जों सिद्दा खालामगोन जल्दि खनोबा खनद'गोना मानो बिदि आंखौ सास्ति होखो खारैनो मेंग्लिजोबखाबाय आङो गानखौनो मोनसेबो गोसोआव गैला मोनथामसोल'सो दंथारो औ खन बेखौनो जलि आं लाजिखांबाय बैसोखौनो जोंनाव फैनाय आलासि आदाजों जिरायना साहा लों नाहर खोमाय न'सिंनिफ्राय आं हिरु आं नोंखौ मोजां मोनो दा बुंसै बेसेबांदि मोजां मोनो दैमा दैसा लैथोमा बोहैलाङो हाजो सिंखावना मा हाजो सिंखावना बेलाय गानाखै बेबायदि नामा ओमफ्राय गानाबो मा ससेल' हा लान्जायबो गैया बिजौबो गैया गुदिबो गैया हा माबायदि गान बेलाय आं गानखौनो रोंजोबा बेसांखिनिखौल'सो रोङो आं गानखौ खनै सिगां खनसे खोनासंग्रोबासो रोङो ओइ जारौ फेथेन बेबायदि बेजों गेलेबाय थानानै जेबो लाब गैला थुदो थांनोसै आंहा दुखु दाहायासो बारा जाबाय उदै सानायाबो बारा जाथारबाय थुदो हगारदो बेखौ थांदोंसै बेनि फाबा बेनियाव थागोन थगायनायनि सावा गावनियावसो नांगोन ओइ उथिदो थाव जलि थांनो होदोंनानै बहा लं थांबानो जायो नामा जों नोंखौ हगाराखैना दाबो हाबाब होमबालाय माथो खामानि दंबावो आं मा खालामबावनो सानदों आंखौलाय गामबुरानि न'आव थांनाय लामाखौ दिन्थिनांगौ जल्दि जों साथामखौ गामबुरानि न'सिम लानानै थाव जलि अब्लासो गगोन नोङो थाव जारौमोन हाबाब बेलाय गामिनि रायथिं बायग्रा हिनजावासो दा माथो जाखो गामिनि खोथाफोरखौ रायखोमाबायग्रा गामिनि रानियालाय दिनै माथो जाथारगोहाय जोंनि आथिंखौलाय दिनै मानोथो हमफैखो बासायदो आंखौ बासायदो आं नोंसोरनि सायावबो गोरोन्थि मावदोंब्ला आंखौ निमाहा होनानै आंखौ बासायदो बिसोर गथ'फोर साथामनि आखाइनिफ्राय आंखौ बासायदो फेथेन नोंसोर मानो बेबायदि खालामदो नोंसोरलाय थगायनायनि बान्था आं थगायथारला दिनैनिफ्राय सोलायथारसिगोन आं मोजां जाथारसिगोन आंखौ बासायदोल' नोंसोरो बिसोर साथामनि आखाइनिफ्राय आंखौ बासायथारदोल' स' लोगोफोर नोंथांमोना जानांगौ दिनैनि भिडिअ'खौ बानायनानै दङमोन नोंथांमोना नुनो मोनबाय ना आरो भिडिअ'खौ नायनानै माबोरै मोनखो
मैया नोंथांमोना जेरै आंखौ अनबाय सापर्ट खालामबाय लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै बेबायदिनो दिनैबो आंखौ अनलायदो जोंनि भिडिअखौ नायनानै माबोरै मोनखो मोजां मोनदोंब्ला प्लिज खनसे लाइक होदो आरो दिनैबो कमेन्ट होनो दाबावगारसै आरो जायफोरा आंनि चेनेलाव दिनैसो गोदान आंनि भिडिअखौ दिनैसो फार्स्ट नुदों नोंथांमोनाबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरो जायफोरा साबस्क्राइबारखा नोंथांमोनखौबो थेंक इउ बेबायदिनो जेब्लायबो आंखौ लाइक कमेन्ट अननायजों सापर्ट खालामबोबाय थादो जाहाथे नोंथांमोननि अननायखौ मोननानै आङो आगबारायलांनो हायो आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदान साबस्क्राइबारफोर नोंथांमोनाथ' जोंनि भिडिअखौ फार्स्टनिफ्राय नुबोआखै बेनिखायनो आं खावलायदों नोंथांमोना जोंनि काहिनिखौ फार्स्टनिफ्राय बुजिनो थाखाय थांनानै नायबोदो फार्स्ट एपिसडनिफ्रायनो अब्ला बुजिबोनो हागोन दे लोगोफोर दिनै बेसेयावनो दोनबाय अन्नानै नेनानै थादो गाबोननि फैनो गोनां भिडिअखौबो बाय बाय